सावनायसो माने सावनायबा बांसिन गोथाव मोनामो ओमफ्राय जानायावबो माने टेस्टिसिन मोनो आरोना आङो जा गोथाव मोनामखायो माने जा गोथाव मोदोमखायो ओंखाम जोसा सबायजों दाउबा न'नि लायबावसो ओमफ्रायो अमा बिदै ओमफ्राय बानलु बाथोन अमा बेदर लोगोफोर आङो गोथां मैगंल' जाया गोथां मैगंजों लोगोसे आं ओंखामखौबो बुरजा जायो हेलौ खुलुमबाय बयनिसिमबो ओमफ्राय दिनै आं जानो नागिरदों सबाय दाउ ओमफ्राय अमा बिदै ओमफ्राय अमा बेदर ओमफ्रायो ओंखाम जोसा थोरसिसे ओमफ्राय दुन्दिया बाथोन बेबायदिब्ला नायलांबाय थादो बानलु सामब्राम गुफुर आङो सामब्राम गुफुर बानलु सिफ्लेनानै लाग्रोनोसै नायलांबाय थादो बेबायदिब्ला बानलु बाथोन बानलुआ दिनैना सावनायसो माने सावनायबा बांसिन गोथाव मोनामो ओमफ्राय जानायावबो माने टेस्टिसिन मोनो आरोना आङो बिदिब्ला आंना बानलु सिफ्लेनाया जाबाय जा गोथाव मोनामखायो माने जा गोथाव मोदोमखायो बिदिब्ला नायलांबाय थादो आं जानोसै ओंखाम जोसा सबायजों दाउबा न'नि लायबावसो ओमफ्रायो अमा बिदै ओमफ्राय बानलु बाथोन अमा बिदैखौ लुगोरबाय सबाय नायलांबाय थादो आं जानोसै बानलु बाथोन अमा बेदर Gloria. Oh my god. Look at that. Gloria. लोगोफोर आङो गोथां मैगंल' जाया गोथां मैगंजों लोगोसे आं ओंखामखौबो बुरजा जायो बानलु बाथोन जा गोथावखा Gloria kak. Gloria. Gloria.
बेबायदिब्ला आंना दिनैनि जानाया बेवहायनो जोबथ'लायबाय बाय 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 बाय